बियो जोबोद गोजोनथाव रादाब। दिनैहाय गोलाव समनि उनाव नैबे जोंहा बिसेसकरि पाटाबारि बेनिफ्राय बरफाटार औगुरि नांगलभाङा बे ओनसोला सानजाहा जोंहा आमगुरि बेनिफ्राय खैलामैला आमथेखाजों आनटाच जानानै दंमोन, कानेक्टिभिटि गैयामोन। ओरै सोनाबहा थुक्राझार बेंटल बे ओनसोलजों कानेक्टिभिटि गैयामोन आरो बिथांमोननि बे ओनसोलनि सुबुंफोरा बिसेसकरि दैज्लां समाव दैज्लां बोथोराव फरायसाफ्रा स्कुलाव थांनो थाखाय बेमार आजार जायोबा हस्पिटालाव लांनो थाखाय आरो बिसेसकरि जोंहा गोरबोआव थानाय बिमाफोर डेलिभारि टाइमाव बायजोनि हस्पिटालाव लाबोनो थाखाय जोबोद गेदेर मोनसे जेंनायाव बिथांमोना दंमोन। हान्थामेलानि जगाजग राहाफ्रा गैयामोन। मेसें बोथोराव औवानि दालां टेम्परारि खालामनाय जायो, नाथाय दैज्लां फैनाय लोगो लोगो बेखौ बुखारलाङो। मानोना जों बयबो मिथिगौ बियो नोङो भुटान हादोरनि खाथियाव आरो भुटान हाजोनिफ्राय हिमालय हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैया जोबोद दाहार जायो। बेयाव मालाबा मालाबा नावखौबो जावनो हाया जायो आरो नाव जावोब्लाबो जोबोद मोनसे गिथावथाव थासारिजों हान्थियारिफ्रा नावखौ बारनांगौ जायोमोन। जोंहा गोसोआव दङ गोबां समाव नावा बेलथायनानै मानसि थैगुलायनाय थासारिसिम थांदों। धोन सम्पति खहा जादों, जेरैहाय बाइक साइकेल बिदिनो मबाइल बा मुल्यबान माखासे सय सम्पतिया दैयाव गोजावलांनाय बेबायदि थासारिखौबो जों नुदों। ओंखायनो दिनै बे दालाङा जाफुंनाय लोगो लोगोनो दालांखौ दिनै बेखेवनाय लोगो लोगोनो दिनैहाय बे ओनसोलनिया जगाजगनि बेबस्थाया निस्सय मोजां जाबाय। बिथांमोनहा दिहुननाय माखासे आबादनि बिथिङाव दिनै बाजाराव लांनो थाखाय फानहैनो थाखाय दिनैहाय सुजुग जाबाय। दिनै बेमारिफोरखौ बे ओनसोलाव लायनो बा दोनहैनो थाखाय दिनै एम्बुलेन्सनि जगाजगनि बेबस्था बे दिनैहाय मोजां जानानै फैबाय। आं सानो दिनैहाय पाटाबारि बरफाटार औगुरि नांगलभाङा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे गोजोननायखौ आरोबाव जोङो आरोबाव साबसिनै खालामनो थाखाय नैबे दालांनि साजोंनो बे लामायानो आरोबाव आसाम मालायाव हाबनानै दङ। स्टेटनि आसाम माला 2.0 बेयाव हाबनानै दङ आरो बेजों सानजाहा जि दालां जोंहा नांबावगौ नांगोल दैनि सायाव बेबो लुफुंजागोन। बिनि उनाव जोङो आसा खालामनो हायो बोसोरनैनि उनाव बे ओनसोलाबो बेकवार्ड जानानै थालिया, बे ओनसोला वेल कानेक्टेड जागोन आरो फारफ्रोम बिथिंनिफ्राय जौगासारनायनि जिखिनि राहा बे ओनसोलावबो जाफुंसारगोन होनना। बे लामाखौ बेखेवखांनायनि उनाव माबा मोनसे सोरनिबा मुङाव नाम बेयाव गोबाङानो गोबां रोखोमै सिन्था खालामलायबाय थादों जे सोरनि मुङाव दोननाया मोजां। नागिरनानै मोनाखै रायजो राजाफ्राबो जे बे ओनसोलाव सोरबा गेदेमा सुबुं दं नामा, बोरै दोननो। खायसेया बुंदों आइ फुवालिनि जानांगौ, सोरबाया बुंदों जोंनि बे ओनसोलनि मुंख्लंफोरनि नामाव जानांगौ आरो जोंहा दावहारु जोहोलावफोर बिसेसकरि NDFB-नि साइडनिफ्राय जोंहा बुंदों जे बिथांमोननि सासे दैदेनगिरि गेदेर दैदेनगिरि जाब्रांनि मुङाव जाब्रां ब्रिज दोननांगौ होननानैबो बुंदों। दा बेखायनो बे कनसेन्सास जायाखै। बांसिनै जाब्रांनि मुङैनो दोननो हायोबा मोजां होननानै बे बाथ्राखौ बुंबाय थादों। ओंखायनो आंबो दिनै पार्सनेलि जेबो बुंथ'नो हालिया। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खार गामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'लजी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरी, आल्ट्रासोनोग्राफी, कैजुएलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्कोपी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो
मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarpoli30z@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, मैं ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेंटारर सुपारिनटेंडेंट डॉक्टर CK दैमारीয়ে কৈছো। आमार এই ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेंटारটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আবাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থপেডিক্সৰ আৰু গাইনকলজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্সৰে, ছ'নোগ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।